इन फ्यूचार माने बिथांमोना थांखियानो बेनो जे बिथांमोना लागे BPF दोलोखौ नेवसिगारगोन अब्लाबो बिथांमोना CM मासिनि थाखाय नांथारगोन किन्तु BJP जोंनो सिथाबगोन सेकेन्ड मिनिटआवनो बिथांमोना गावसोरनि स्टेटमेन्ट गावसोरनि बाइट्स गावसोरनि जि मेसेज बेखौहाय चेन्ज खालामबाय थायो बोथोर सोलायनायनिफ्रायबो थाबसिन बिथांमोना सोलायो BPO नारसिन दागोन किन्तु आल्टिमेटलि बिनि गोहोआ सोरनाव बिनि गोहोआथ' आफा रायजो राजाफ्रासो नङा होमबा रायजो राजाफ्रा जुदि UPPL हारसिङै सरकार दानांगौ होननानै बुङोब्ला UPPL हारसिङै सरकार दागोन बेवहाय गोनो गोथो एबा गाज्रि मोनलायनांगौ जेबो बाथ्रा गैया दिनैनि समाव जोंहा UPPL आरो BJP जों नांलायनायनि बाथ्राबो गैया खोथाया मानिफ्राय दावराव जानाय होनना बुङोब्ला जोंहा मानगोनां आबसुनि जोंनि माहारियारि आफादनि दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुकआव जे मोनसे पस्ट होबाय मेसेज मोनसे हरबाय बेनि उनावनो जायाखै होनबा जाथाया फारि फारियै मोनफ्रोमबो मिडिया पर्टेलफोरावहाय BPF जों UPPL जों ज' जामारसिगोन नामा बेनिफ्रायनो आरम्भ जाजेनबाय साफा साफा दैदेनगिरिफोरा गावनि खुगाखौहाय बेखेवजेनबाय दा बेखौहाय माबोरैहाय बुंनांगौ दा सोरबाया बेखौ एक्साइटमेन्टआव लादों सोरबाया बेखौ ब्रेकिं निउज हिसाबै फोसावगासिनो दं आरो सोरबाया माने बेखौ ओरैनो जानला मेनला बुंगासिनो दं दा आं बेखौनो बुंनो सानदों जे जाय बिथांमोना बेखौहाय आरम्भनिफ्रायनो आरम्भ खालामजेनदों दा बिथांमोननि स्टेटमेन्टफोरानो आलदा आलदा जाबाय थायो गिबियावनो जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा बुंबाय जोङो मोनसे जाथिनि स्वार्थआव जोङो मोन्नैबो रिजनेल दोलोआ जिहेतु मोन्नैबो बर'नि दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय दोलो स' BTCनि स्वार्थआव जोङो बे मोन्नैखौहाय ज' जाहोनांगोन होननानै बिथाङा बुंबाय फिन साननैसो उनावनो बे गावनि स्टेटमेन्टखौनो सोलायफिनलायबाय बिथाङा बुंलायबाय मा BJP UPPL BPFआ बयबो BTCनि स्वार्थआव BTCनि दफाफोरखौ मावफुंनायनि स्वार्थआव एग्रिमेन्टनि स्वार्थआव मोनथामबो अपोजिशन रुलिं ज' जानांगौ होनना बुंलायबाय दा बेखौहाय माबोरै फोरमायबावगोन दानिया रंगरा नार्जारिया जोंहा मानगोनां सारा फैलायबाय बिथाङा बुंलायबाय जे मोन्नैबो रिजनेल पार्टिया ज' जानांगौ जोंबो बेखौ लुबैयो बयबो बर' रायजो राजाफोरा लुबैयो बा जोंनि BTC बासिया बयबो लुबैयो होनना बुंलायबाय बेनिफ्राय बिथाङा बुंबावो जि सासे BTCखौ सासे मोजां पलिटिकेल नलेज थानाय पलिटिकेलाव जाय पिस लाबोदों माने बिथाङा थोंजोङै ज' जागोन मोनसे स्वार्थआव जे मानगोनां CM बर' बिथाङानो आरो फिन खनसे सरकार जायोब्ला बिथाङानो CM जाफिननांगौ बेबायदि स्वार्थ बिथाङा बेबायदि सेन्सआव बुंबाय आरोना दानिया ओमफ्राय बिदिनो जोंहा कास्टम बसुमतारी आदाया बुंबाय जे मस्ट वेलकाम होननानै बुंबाय बिक्रम दैमारि आदामोनाबो मस्ट वेलकाम होनना बुंबाय जों बयबो मस्ट वेलकामानो बुंबाय जोंबो लुबैयो ज' जानायखौ नाथाय बेवहाय बिथांमोननि स्वार्थ एज आइ सेड आं बुहुत सिगाङावनो होनबाय थादोंना बे पसिबोलबो आरो इम्पसिबोल थाङै थुङै दैदेनगिरिफोरा गावसोर थिग जाब्लासो बे खोथाया स्पष्ट जागोन नाथाय बे मोनसे पलिटिकेल डायलगल' जानानै थासिगोन जे ज' जानांगौ बा सोरनिबा मोनसे ब्रेकिं निउज बेबायदिसो जाना थासिगोन बे ज' जानायनि जितु सावरायलायनाय जेबायदि पर्टेल मिडिया निउजफोरावहाय गोसारदों कुन हब CM अंक मिलानाय होनलायनानै जोंनि आसामनि निउज मिडियाफ्रावहाय बेबायदि होनगासिनो दङ दा थाङै थुङै सोर अंक मिलायहोआसै होनना बुङोब्ला दा राजाया सोर जाहैगोन जों गावजों गाव खमलायनानै ज' जालायनायनि नामावहाय जेब्ला बिसायख'थिया खाथि सौफैयो अब्ला गावस्रानायसो जासिगोन बिनिफ्राय बिबारासो आरो बारग्लुंजोबबा बेबायदिसो महर लागासिनो दङ दा दिनै आं मोनसे निउज नुलायबायलाय फुङावहाय बड'लेण्ड बुब्लियावहाय राजु दैमारि सार बिथाङा UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि बिथाङा बुंदों बिथाङा एसे बाख्नायदोंबो जे हारिनि स्वार्थआव मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय लिडार होननानै मानगोनां हाग्रामा सारखौहाय बिथाङा बुंबाय नो डाउट नंगौ सुक्ति खालामदों BTCखौ लाबोदों मोनसे कनस्टिटिउसनेलि एग्रिमेन्ट मोनसे लाबोदों BTC बिथाङा जे लाबोदों मोनसे काउन्सिल जोंनि थाखाय जे बर्तमान दा सोलिगासिनो दङ बिथाङा बेखौ गोलाव सम गावनो सालायबोबायबो आरो गोबांथार बिथिङाव बिथाङा खामानिबो मावबाय होननानै बिथाङा बाख्नायबाय थिगानो दङ
दा ज' जानायखौ बिथाङा बुंदों दा बोरैहाय जागोन बेनिफ्राय जोंहा मानगोनां रोंगोरा सारा दिनै बुंलायबायलाय आं बेखौ नुबाय दानि बड'लेण्ड रादाब निउस चेनेलाव नुलायबाय मा रोंगोरा सारा ओरैबायदि बुंबाय गावनि बाइट्सखौ ओरैबायदि हरदों माने नोंथांमोना बेखौ खोनासंब्ला हयथ' खोनासंबाय जानांगौ दै ओरैबायदि खोथा बुंदों बिथाङा माने थाङै थुङै जोंहा रंगwranarzary बिथाङा जे स्लिप अफ टां होना होमबा खुगानिफ्राय बोरैबा बिस्लिंलांनानै ओंखारनाय राव थिग बेबायदिनो जेरै रंगwranarzary बिथाङा सैथो बाथ्राखौ बुंदोंमोन जे सोरबा जुदि गावनि पार्टिनिफ्राय ओंखारनानै थाङोबा माने BJPनिफ्राय UPPLआव जइन जाहैयोब्ला मस्ट वेलकाम किन्तु UPPलनिफ्राय सोरबा ओरै थाङोब्ला माने फैनो ओंखारनाय मानसिफोरा जेला थांनो ओंखारोबा रायजो राजाफ्रा थांनो ओंखारो अब्ला अरुणोदय दानगोन बेबायदिनो बायदिसिना आसनिफोरनिफ्राय नोंथांमोना बन्चित जानांगोन बेबायदि बाथ्रा बे बाथ्राया जितु सिगांबो काम्फा बरगयारि सारा सालबारि ना मायावबा जयनिं हाबाफारि जादोंमोन मोनसे बेवहाय बिथांमोना बेबायदिनो अरुणोदयफोरखौ मोननाय नङा बायदिसिना रेशन कार्डफोरनि मोननांगौखौ मोननाय नङा बेबायदि होननानै सिगि खालामनाय बाथ्राखौ बिथांमोना नेवसिदोंमोन जे नंखाय बियो होननानै दा बे खोथाखौनो रेवरिया दिनै बे दाख्लैबावै बुंबाय जे बेबायदि होनदों होननानै मा मावखो 5 बोसोर जानोसै दिनै UPPL सरकारजों जोङो एलायन्सआव दंब्लाबो जोङो मावनो हायाखै खामानि नो डाउट बिथाङा बाख्नायदोंबो जे CM प्रमद बर' बिथाङा जोबोद नलेजेबल मानसि जोबोद गोरों व्यक्ति बिदि होनानैबो बाख्नायबाय बाट सरकारखौहाय बोरै सालायदों बे खोथाखौ जेब्ला बिथाङा बुंबाय बा बुंफ्लांबाय आरो निमाहाबो बिनाय जाबाय बायदिसिना EM मासिखौहाय दाननायबो मोनसे लाइजाम ओंखारबाय गभर्नरनिफ्राय फैनाय बेखौ फरवार्ड हरदोंमोन जोंहा CM प्रमद बर' बिथाङानो जितु बिथाङानो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार दा दिनै रोंगोरा सारा आरो फिन खनसे बुंफिनलायबाय मा दिनै जोङो BJPजों UPPLजों जोंहा सरकार मोजाङैनो सोलिगासिनो दं जालायबायलाय ओरैबायदि पाजल बिथांमोना माने आसरित ओरैबायदि माने सेकेन्ड मिनिटावनो बिथांमोना गावसोरनि स्टेटमेन्ट गावसोरनि बाइट्स गावसोरनि जि मेसेज बेखौहाय चेन्ज खालामबाय थायो बोथोर सोलायनायनिफ्रायबो थाबसिन बिथांमोना सोलायो दा बिदिखौ बोरै फोथायगोन दा बिथाङा बुंदों जे बेनि गेजेरावनो रायजो राजाफोरा जायखौ लुबैदों बिथांमोननि आखायावसो देरहानाय जेननाया थायो आरो बिथाङा बुंबावो जे दिनैनि समावहाय रायजो राजाफ्रा लुबैदों जिहेतु दिनै UPPLआ जोबोद स्ट्रंनो मालाय दिनै BJPजों UPPLजों जोबोद मोजां सरकार सालायगासिनो दं होननानै बिथाङा बुंबाय दा जाय एबसुलुट मेजरिटि मोनो देरहानायाथ' बेनो देरहाखागोन बा बेनो सरकारखौ दागोन रायजो राजाफोरनि सायाव डिपेन्ड खालामगोन नंगौ नाथाय माबोरैहाय बिथाङा BJPजों UPPLजों माने बिथांमोना दाबो इन फिउचार माने बिथांमोना थांखियानो बेनो जे बिथांमोना लागे BPFखौ नेवसिगारगोन अब्लाबो बिथांमोना CM मासिनि थाखाय नांथारगोन किन्तु BJPजोंनो सिथाबगोन बेबायदि स' खोथाया क्लियार मानो बुंफुवाखै बेखौ दिनै बिथांमोना ओरैनो रायजो राजाफोरखौहाय नंखाय मेसेज फोसावनो सानदों जे दिनै जोङो BPFखौहाय जोबोद BPFखौ खावलायदों बारम्बार खावलायदों जे जोंजों एलायन्सआव फै माने इन फिउचार जोङो ज'है गेलेगोन बा जोङो इन फिउचार जों ज'है सरकार थागोन किन्तु बिथांमोननि अंकआ बेनो जि जुदि हाग्रामा महिलारि सारा सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय सासे दैदेनगिरिमोन बिथांनि प्रति जुदि बिथांमोना जोबोर अननाय दङबा बिथांनि जितु सेक्रिफाइसेस खालामनानै जितु मोनबोनाय BTC बेनि फारसे जुदि बिथांमोना बुजिनाय दङब्ला आरो सासे सिनियर पलिटिशियान हिसाबै जुदि रेसपेक्ट दङब्ला CMखौ बिथांनो होनायाव माथो आफसोस दं आरो गोदान हिसाबै जुनियर हिसाबै गोरों हिसाबै बिथाङा एसे साबसिन बुजिनो हायो बिथाङा डेपुटि चिफ जानायावलाय माथो गाज्रि दं जुदि ज'हैनो सरकार दागोनब्ला मा गोरोन्थि दङ बेवहाय जुदि बेबायदियैनो जुदि ज' जानो हायोब्ला आरो बिदियैनो जुदि जानानै जुदि हारिया खौसेयै फैयोब्ला माबा गोरोन्थि जागोन दा बिथाङानो सासे जोबोद गोरों गोरा दैदेनगिरि दा बिथांमोन बायदि बा नोंथांमोन बायदि बा बिथांमोन बायदि थासेयावबो हाग्रामा सारा CM जानायावलाय माथो गोरोन्थि दं नोंथांमोनानो एडभाइस होगोन नोंथांमोनानो दिहा होगोन बोरै सालायनांगौ बोरै सालायनाङा जिहेतु ज'हैनो सालायनो सिन्था खालामदों बा सोरबा CM सोरबा डेपुटि जानायावलाय माथो आफसोस दङ बा मानो बेले बेजे सानबाय थानो गोनां दं नाथाय पिक्चारा क्लियार जे बिथांमोना BPFनिख्रुइ
BJP खौसो साबसिन मोनो माने बर्तमान जि जागासिनो दं जि खोथा बुंगासिनो दं बे ओरैनो नंखाय बांखाय बिथांमोना मोनसे ड्रामासो क्रिएट खालामगासिनो दङ समखौहाय बोरै बारग'होनो बा कनफ्यूजन मोनसे खालामनो थाखाय स' इट्स क्लियार स' बेनो आरो गोबाव बांद्राय बुंनोबो रोंला स' जोङो एज अ कमन मानसि जों आरो बेनिफ्राय मा बुंबावनो जों जा फिल खालामदों जों जा नुदों जा खोनादों जों बेखौनो बुंगोन स' रायजो राजा नोंथांमोन बाखि खोथाखौहाय नोंथांमोननि सायाव हगारना होबाय नोंथांमोना मा सानो बयबो गाव गावनि अपिनियन्सफोरखौहाय आंनि कमेन्ट बक्सआव शेयार खालामहरनो दाबाव आरो मा बुंनाय मा बुङा बेखौ आं अलरेडि इन्ट्र' भिडिअ'बो होखाबाय आरो जोबथारनायाव फंनैसो दंबावोमोन बेखौबो नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना नायलांदो एन्ड चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा लादो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव जाहाथे गोदान भिडिअफोरनि लेटेस्ट नटिफिकेसना नोंथांनिसिम सौफैयो आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय आरोबाव बिथाङा गोख्रों रावजों बुंबावदों दि सरकारा सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव मोजां सोलिगासिनो दं बेवहाय BJP आरो UPPL मोननैनिबो EM दङ बेनिखायनो बेवहाय गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया आरो जोंहा फोथायनाय दं जे फैबाय थानाय 2022 आव रायजो राजाफ्रा जोंखौ अनगोन आरो जोंबो रायजो राजाफोरखौ अनगोन बेनिखायनो बे फोथायनायखौ लानानै जों बुंदों जे UPPL आ सरकार दागोन होनना गोख्रों रावजों बुंदों रंगवरा नार्जारीआ आथिखालाव जों दाबो एलायन्सआवनो दं गभर्नमेन्टआ एखेलागैनो दं नङा होमबा 5 बोसोर जोंना कमप्लिट जाबाय नङा होमबा दा फैबाय थानाय नेक्स्ट BTC इलेक्शननि थाखाय प्रिपारेसना आलदा आलदा सोलिनानै दं BJP आबो खालामगोन जोंबो खालामगासिनो दं नङा होमबा बेथ' खुनु गोनो गोथो जानांगौ बाथ्रा गैया BJP आबो खालामगोन UPPL आबो खालामगोन आरो जों मोननैबो हानजा रायजोनि गेजेराव थांगोन रायजोनि गेजेराव थांना रायजोआ जुदि बुङो UPPL आ हारसिं सरकार दा UPPL आ दागोन अब्ला रायजोआ खुनु गोनो गोथो गैया बे रायजो राजाफोरनि खोथा जागोन रिजाल्टआ मा थानो बिनि सायावसो निर्भर जागोन दा रिजाल्टआ ओंखायनो बुंदों मा रायजो राजाफोरनि सायाव गासैबो निर्भर रायजोफ्रा जुदि बुङो UPPL जों सरकार दानो होगोन UPPL अनजिमा जुदि बुरजा होयो UPPL आ दागोन बहाय गोनो गोथो बा गाज्रि मोनलायनांगौ जेबो गैया ओंखायनो जों बुंदों मा दिनैनि तारिखाव जोंहा UPPL आरो BJP जों नांलायनायनिबो बाथ्रा गैया सरकारा मोजां सोलिगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहाय BJP निबो EM दं UPPL निबो EM दं रायजोनि जों खामानि मावगासिनो दङ खिन्थु राजनितिक भाबै हानजा हिसाबै बयबो राजनितिक हानजाया गाव हारसिं सरकार दानो लुबैनाया थाखागोन बेथ' नियम खाबि ओंखायनो हयथ' BJP आबो होनदों जों हारसिं दागोन जोंबो होनदों जोंबो हारसिं दागोन BPO होनदों हारसिं दागोन खिन्थु आल्टिमेटलि बिनि गोहोआ सोरनाव बिनि गोहोआथ' आफा रायजो राजाफ्रासो नङा होमबा जाय भट होगोन बिसोरसो दा गतिके जोंहा मोनसे बिसास दं UPPL आ जे फैबाय थानाय 25 आव रायजो राजाखौ जोंखौ अनगोन ओंखायनो बे बिसासखौ लानानै जों बुंदों मा UPPL आ जों आरोबाव सरकार खालामगोन